बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन जों गेरेमसाजों आंजों माबोरैहाय रुपहियाव बबे दखानाव जों साहा लोंहैदोंमोन आरो साहाजों लोगोसे मा जादोंमोन। स' बे जाहैबाय साहा दखान एक्सप्लर खालामनायसोखा बे ब्लग्सआ। थ' बे ब्लग्सनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन जों माबोरै बबेनिफ्राय फैनानै जों साहा दखानाव हाबदोंमोन आरो जों सोर सोरखौ लोगो मोनदोंमोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन। थ' बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबनायाव लासै नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो फैदो जों सिगांफोरनिफ्राय बिदिनो सिगांनि माने फार्स्टनिफ्राय जोङो स्टार्ट खालामनोसै ब्लगखौ जों माबायदि फैदोंमोन जों खुलुमबाय वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। स' नोंथांमोन साफ्रोमखौबो नैबे गेरेमनि स्राय महरखौ लानानै बरायफिनबावबाय। आसा खालामदों नोंथांमोननि देरनायाव मोजाङैनो दङ। स' बिथाङा नै दायो फावरा जागासिनो दङ। स' दिनै आं मोनसे ब्लग भिडिअ लाबोनो नाजालायबाय। नैबे मिथिंगा जोंनि मिथिंगा नैबेहाय एग्र'जन दङ। बेनि खाथियावनो नै समायना ओइ सान ओंखारनायखौ जि मोजां नुदोंलै बरिया नुदों। खिन्थु खोमसि फैगोन आरो बेकग्राउन्डआ साइडआ। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। दिनै जों गेरेमसाजों आंजों रुपहि हाथायाव मा होनो साहा लोंनो थांनो नागिरदों। स' बबे दखाननि साया बेस्ट जायो नोंथांमोनाबो रुपहियाव फैब्लाथाय मिथिगोन आरो सरि माने नोंथांमोना रुपहियाव फैब्लाथाय बबे गलायाव हाबनांगौ बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो हागोन। माने जों दिनै साहा दखान एक्सप्लर खालामनो नागिरदों थामहिनबा टि शप जायखौ जोङो बुङो इंलिसाव। स' बेकग्राउन्डखौ बेसेबा समायना नुनायखाय बेवहाय इन्ट्रडाक्सन होनानै लाबाय। नैथिंजाय नै साना बरिया ओंखारगासिनो दङ। अके नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बे जायगानिफ्राय जोंनि जार्निया स्टार्ट जायो। स' बे समाव आङो माने गेरेमसानाव मबाइलखौ बिदोंमोन जाबाय होननानै, नाथाय गेरेमसाया बुंदोंमोन र' 360 केमेरा बायदि लानि होननानै, माने बिदि लानो नागिरदोंमोन आरो बियो। नायदो बिथांनि शुटखौ गेरेमसाया शुट खालामगासिनोमोन बे समाव। स' लासै लासै सालायनो होदोंमोन आरोना बिथाङा। बेनिफ्राय दान्दिसे उनावनो जाबाय होननानै आंनो मबाइलखौ जासिहरफिनगासिनो नै। बहुत सुंदर बैकग्राउंड है अभी सन के साथ। हो गया। नोंथांमोना साननो हागौ आं भिडिअ शुट खालामबाय थानायखाय आं हारसिंना इन्ट्र'आवनो ओंखारदों नै गेरेमसाफोराव आरामसे नै साना बरियालै मजा। खिन्थु खोमसि नुबाय नैथिंजाय नै खोमसि नुबाय साना उल्था नालाय। स' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। थ' जायफ्रा चेनेलाव गोदान हाबफैफ्लांदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांब्लानो जाबाय। मोनहैनानै लानोसै आं ब्लगखौ। नैबे जाबाय जोंनि नै रिकनसेन्ट्रेसन सेन्टार नै बेयो। थ' गाइस जोङो दायो नै मोनहैबायमोन। बेनिफ्राय मोनहैनानै डाइरेक्ट गेरेमसाया माने कम्पिउटार दखानाव हाबग्रोदोंमोन दै। नायनि कम्पिउटार दखानाव हाबखांनायनि उनाव जोङो नै दायो डाइरेक्टलि हाबफैबाय जोङो दखानाव साहा दखानाव। नाथाय एकदमबारे सरि गाइस, माने आं बेवहाय भइस अभार खालामनो हायाखिसै डाइरेक्ट शुट खालामनायावनो। माने गोबां मानसिफोर दंमोन आरो हाथाय नालाय बेलासिनि दैलि मार्केट जायो बेवहाय। बेनिखायनो बेवहाय गोबां मानसिफोरबो जायो आरो नै बिथिंजायबो गोबां मानसिफोर जागासिनो दंमोन। नाथाय बिथांमोनखौ जों सिनायखायो बेनिखायनो भिडिअ दिन्थिदों बिथां गेरेमा। बेनिफ्राय जोङो नै दायो आङो सिंग्राजों आरो साहाजों जागासिनोमोन आरो बेनिफ्राय गेरेमसाया आरो बिदिनो गोदै होरि जादोंमोन आरो साहा लोंगासिनोमोन बिथाङाबो। स' बिथाङा आंखौ शुट खालामगासिनोमोन, आं आरो जानायाव मुखुबथारमोन, आं आरो जेबो बुङाखैमोन आरोखि ना। थ' नोंथांमोनाबो जाफैनो हागोन। बेयो जाहैबाय लकेसना जाहैबाय मा होनो, नोंथांमोना जुदि सालबारिनिफ्राय फैयोब्लाथाय फाख्रि दंफां दंमोन सिगां बेवहाय, बेनि राइट साइडआव मोनसे दखान नुनो मोनो। बेवहायनो डाइरेक्ट जानो हागोन। गेरेमसानि आसुगुरा जोबोर गोलाव बे गोलाव आसुगुर माखासे ओंखारगासिनोमोन केमेरायाव साला। स' लोगोफोर आङो रुपहि हाथायखौ मोजाङै दिन्थिनो हायाखिसै, बेनि थाखाय सरि। माने गोबां मानसि भिरमोन बाजाराव, बेनिखायनो आङो देखायनो हायाखिसै। स' दायो जोङो रुपहिनिफ्राय फैफिनबाय। बेनिफ्राय फांसे बैग्रि नुदों, बेवहाय जों जाखाबाय थायो दैलि, आं भिडिअसो लाया। नै बैग्रि बिफाङा बेनो रुपहि दलंनि नै गाहायखै ओंखारनानै सामथायसो थांबाथाय नैबे बैग्रियानो बेनिफ्राय नै गेरेमा थाइसे खानानै जाबाय।
लोगोफोर माने जोङो दायो साइकेल सालायफिनबाय जों थांनोसै बेनिफ्राय जायफा जोबजासिम नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदान देन प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालां आरो फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थाखाय थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै हो डिसलाइक खालामनानै हो गाज्रि मोनोबा शेयार खालामनानै हो जाहाथे साफ्रोमबो बर' सुबुंनि आखायाव सहैयो मानोना बर'नि ब्लगखौ बर'आसो नायनांगोन बेनिफ्राय स' बेखिनियानो जेबो बुंनो गोनां गैथ'ला आंहा स' बेखिनियानो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय गोजोन्थों नै सिउट ओरै साइकेलजों थांसै जोब्बाय दे motovlog motovlog what is it moto